जोंखौ लाबोनाय आरोना बे जायगायाव लाबोनाय बेनोल' जाहोनो नागिरदों ओमफ्राय मेरला मानसि दंमोन आरोना जोंखौ अनसायग्रा थावबाबो जाहोजोबनो हाया नालाय गामि दरबायाव सिनायजोबो आरोना जोंखौ ओमफ्राय एफा बुरजा जाहोनो हाया नालाय ओंखायनो Inaskan bede story. Auli joli anta nore enggak. Morale. Fortune. Nama kaya bro, utamata ini nano iralanta, diga utamaria ke bende doy alla zona prene no. Karida, aro Maria gida, vence Maria gida. Bro, sina. जोंहा बैखौ एसे साफा खालामलांसै आरोना नै बायजोब्बाय आरोना थास' बिबारा लोगोफोर ओमफ्राय नै थास' आथिंआ मोजां मोजांखाय लादों बेंगलरनि थास' बिबार जास्राखानोसै लोगोफोर बैग्रि खालायबाय नै जानोसै आरोना बैग्रिखौ एसे गिदिर गिदिर जाबाय Hello friends, welcome back to my channel. Tomorrow खेबसे बरायनाय थाबाय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय मिक्स भिडिअ आरोना जों थांहां एसे भिडिअ लास्रानोसै आरोना जोंनि सिनायथिफोरजों ओमफ्राय बेबो नोगोर जोंखौ सिनायो आरोना ओमफ्राय बिनि कारखौनो सालायदों आं दिनै एसे सर्ट भिडिअ दं आरोना लोगोफोर रिल्स लानो नागिरदों फाइटिंनि बाबाजों दिनै र'डआव फार्स्ट टाइम सालायदों आरोना आं कारखौ रोंबाय Lilan berada di sana. Lilan berarti hari kali mas. Nah, nanti ostana Ambira. Salai gasnya. Saya kau tu mana? Korea. Iga pick up. Road ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಇದನ್ನ ನೋವನೇ ಸರಿ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಕೊಟ್ಟೋದ್ರೆ ವೆಹಿಕಲ್ ಇಲ್ಲ ಅಲ್ವಾ ನೀ ಬೈಕ್ ತಂದ ಬರ್ಲಿ ಪ್ಲಾಂಟಲ್ಲಿ ಇದೆಯಾ ಏನು ಪ್ಲಾನ್ ಹತ್ರ ಇದೆ ಇಲ್ಲಿ ನಾಕಲ್ಲ ओमफ्राय नै शपिंआव थांदोंमोन आरोना जोङो लास्ट टाइम बाबायनो बोरगो जादों आरोना दसे लाब्रबबाय शपिंखौ खोन्थाबाय थायासै नै लोगोफोर थांसैखाय जोंहा बैखौ एसे साफा खालामलांसै आरोना नै बायजोब्बाय आरोना ओमफ्राय बेखौ एसे मोजां खालामहैनोसै बेखौ एसे बानायहैनोसै आरोना नै ना आबैयानो बाबानि माम्मि ओमफ्राय आबैना नै माने दै सिसि अखा सेरो नालाय ओंखायनो सिनानै गाज्रि जाजोब्बाय आरोना फार्स्टआव मोजांमोन ओमफ्राय बेखौनो बानायनो फैदों ओमफ्राय बेखौ सुनिबारावसो मोनगोन आरोना जोङो नेनानै थानोसै नै लोगोफोर जोंहा थास' बिबार लांफैलायबाय आरोना जानोसैलाय आरोना अमाजों ओमफ्राय नै दैयानो जा गिदिर देरनानै दं थेवबाबो एसे एनै मोनो खोमा बिदिनो नायनोसै अमाजों थास' बिबारबो जास्राखानोसै जोंहा बेंगलरनि नै दैया जा गिदिर जाखादों नै सिम लोमबोलायदों थास' बिबारा लोगोफोर ओमफ्राय नै थास' आथिंआ मोजां मोजांखाय लादों खाखांबाय आरोना ओमफ्राय मामिया जारि लायदों थास' आथिं जानो नै दस्रायावसो फैदों आरोना जोङो दै लोमनायखाय बेंगलरनि थास' बिबार जास्राखानोसै लोगोफोर नै लोगोफोर कालार फुनदों आरोना ओमफ्राय नै जोंहा सुमफ्राम जानो नागिरदों नै न'निनो आरोना सुमफ्रामाबो नै बिफाङा ओमफ्राय लोगोफोर बिनि उनाव जों बैग्रि जागोन आरोना बैग्रि बाथोन बैग्रि खालायबाय नै जानोसै आरोना बैग्रिखौ एसे गिदिर गिदिर जाबाय कालार फुननाय मारा माथामथार लोगोफोर मबाइलाव गोरलै होनदों नाथाय गिदिर गिदिरथार नै लोगोफोर खानायखौ सुबाय आरोना ओमफ्राय जोंना ओंख्रियाबो मोनबाय नायदो थास' बिबार मोदोमलायबाय
जागोनसै लोगोफोर नै थास' बिबार अमा मैयानि थास' आथिंखौ जानोसै आरोना अमाजों दिनै हेल' लोगोफोर दिनै जोंहा अमाजों थास' आथिंजों जास्राखानोसैलाय आरोना ओमफ्राय दिनै फिसा पार्टि दं आरोना माने कानाडाफोरखौ जाहोगोन आरोना माने जोंखौ लाबोनाय आरोना बे जायगायाव लाबोनाय बेनोल' जाहोनो नागिरदों ओमफ्राय मेरला मानसि दंमोन आरोना जोंखौ अनसायग्रा थावबाबो जाहोजोबनो हाया नालाय गामि बा दं आरोना जोंना लोगोफोरा गामि दरबा औ गामि दरबायाव सिनायजोबो आरोना जोंखौ ओमफ्राय एफा बुरजा जाहोनो हाया नालाय ओंखायनो जोंनि एकदमबारे जोंजों थाफानाय जोंनि खाथिनि बिसोरनो जाहोनोसै आरो मा ओमफ्राय दिनै मा जाहोगोन नायलांदो आरोना बिसोरो अमा जाया आरोना ओंखायनो जों जागोना लानोसै आरोना ओंखामखौ ओमफ्राय बिसोरनो सानजौफुआव जाहोगोन बे जाहैबाय लोगोफोर बोरमा बेदर नै बियो जोंनि संनायखौ गोथाव मोनो नालाय ओंखायनो दिनै संनानै होनोसै आरोना जाहैबाय नै लोगोफोर दाउ बयलार सेरनै दं आरोना बाहाय बयलारा नै बिसिना लाव सावलाव सङो नालाय दिनै जोंहा ग्रेभि संनानै जाहोनसै आरोना मोनबाय नै गाइस जोंना थास' आथिं अमाजों गोथावखौ जागोनसैलाय लोगोफोर बेखौबो ओमफ्राय नै जों लोगोफोर ओंखाम जाखांनानै बाबाजों थांबाय आरोना आबैनि फट'खौ लायनो ओमफ्राय नै जा साइज जाबाय आरोना नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि जादों दाउ बयलारखौ संबाय रुटि बानायलायबाय जोंहा लोगोफोर गासिबो मोनजोब्बाय आरोना ओंखाम ओंख्रि बिराद गोबावजों खनसे रुटि नै सनियाबो बानायगासिनो बेहा नाग्रा आहा सावग्रा आरोना नै मोथोनाबो मोनबाय आरोना ओमफ्राय नै बिसोर फैबाय आरोना नैबे गथ' बामनायानो आरोना जोंखौ बाहाय लाबोनाया ओमफ्राय आन्टिबो दं आरोना बिनि बिसि ओमफ्राय बे दाहाय फैगोन ओमफ्राय नै बिसोर फिसौला फिसौजो आरोना ओमफ्राय जावजा आरोना ओमफ्राय हौवा हिन्जाव बिसोरो सानैबो एखे आरोना मोखा ಈಗ ಅವ್ರು ಬೈತಾರೆ ಕೊಟ್ಬಿಡ್ತೀನಿ ಅವ್ರಿಗೆ ಬೇಡ ಬೇಡ ಏ ಬೇಡ ಇದೆ ಬೇಡ ಅವ್ರು ಜಾಸ್ತಿ ಕೇಳ್ತಾರೆ ಆಮೇಲೆ ಕೊಡೋರು ಅಲ್ಲಿ ಮಡಗಿದ್ರೆ ಕೇಳ್ತಾರೆ ಒಳಗೆ ಮಡಗಿರ ಆಮೇಲೆ ಈಸ್ಕೊತಾರೆ ಅವರು ಹಿಂಗೆ ಆಮೇಲೆ ಈಸ್ಕೊತಾರೆ ಕುಡೀರಿ ಕುಡ್ಕೋ ಸಿನಿಮಾ ಕುಡಿಯವ ಕುಡ್ಕರ ಒಳಗೆ ಹುಷಾರು ತಪ್ಪಿಡ್ತಾರೆ ನೋಡಂಗೆ ತಾತ ಹೆಂಗೆ ಹೇಳ್ತಾನೆ ತಾತ ನೋಡು ಅವ್ರ ತಾತ ಇದು ನೋಡು ನಾಗಣ ಇದೇ ಊರು ಇದು ಸುನಿಲ್ ನೋಡಿ ವಾಟ್ಸಪ್ ಸಮರು ಹೊಂಟಿದ್ರು ಊಟ ಮಾಡಕ್ಕೆ ಬಂದಿದೆ ಕಣ ಸ್ಟೋರಿ ಅಷ್ಟೇ ಏನಿಲ್ಲ ಇನ್ನು ಹಚ್ಕೊಂಡ್ಬೇಡಿ ಸ್ಟೋರಿ ವರ್ಷ ಆಗಿದ್ದು ನಾನು ಹೋಗಿ ಟೈಮ್ ಇಲ್ಲಿ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕೈಬೇಕಾಯ್ತು ಅದೇ ನೋಡ್ಬೇಕು ಅಂತ ಅಲ್ಲಿಂದ ನಾನು ತೋರ್ಸ್ಬೇಕು ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮೂರು ಹೆಂಗೆ ಫ್ರೆಂಡ್ ಮಾಡಿದ ನಾನು ಹೆಂಗೆ ಇರ್ದ ನಾನು ಹೆಂಗ್ ಶೆಟ್ ಇವು ನಮ್ಗೆ ಈ ಮಕ್ಕಳವಲ್ಲ ಇವು ಈ ಮಕ್ಕಳವಲ್ಲ नै सनिया जों बेदर लायबावदोंमोन ओमफ्राय थोदेरैखाय ओमफ्राय नै संफिनबावबाय आरोना आलुजों संदों आरोना सनिया ओमफ्राय नै जा मोना बैग्रि जागासिनो आरोना बैग्रि ನಮ್ಮಗ ಇಬ್ರು ಊಟ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ನಾನು ಇರಲ್ಲಂತ ಅದಕ್ಕೆ ಊಟ ಮರ್ಯಾಕೆ ಬಂದಿದ್ದೋ ಎಲ್ಲ ಜನ ಫ್ರೆಂಡ್ ನಮ್ಮಗ ನೋಡು ಊಟ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ನಾನು ಕೇಳ್ದೆ ನಾನು ಕರಿದ್ದ ಯಾರು ಮಾರಿ ಆಗಿದ್ದ ಮುಂಚೆ ಮಾರಿ ಆಗಿದ್ದ ಟೈಮ್ ಪಾಸ್ ಕೊಟ್ಬಿಟ್ಟಾರೆ ನೋಡು ಪುನೀತ್ ನೋಡು ಬೆಂಗಳೂರಿಲ್ಲಿನ ನಾನು ಎಷ್ಟೋ ಜನ ಇಲ್ಲಿ ಚೆನ್ನಾಗೈತೆ ಇರ್ತಾರೆ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇಲ್ಲಿ ಸೂಪರ್ ಎಲ್ಲ ಇದು ವಿಡಿಯೋ ಇಲ್ಲಿ ಎಡಿಟಿಂಗ್ ಮಾಡಿದರೆ ಕೊಡ್ತಾರೆ ಅದಕ್ಕೆ ಸರಿ ನಿಧಾನ ಮಾಡಿ ಊಟ ಸರಿ
ಏ ನೀಮಿಲ್ಲ ಈಗ ನೀವು ಭಯ ಇಲ್ಲ ಊಟ ಮಾಡ್ತಾ ಇರೋ ಅಯ್ಯಪ್ಪ ನೋಡೋ ಇಲ್ಲಿ ಸುನಿಲ್ ಬಂದ ಊಟ ಮಾಡ್ತಾವನ ನಾಗಣ್ಣ ಬಂದ ಇದು ಮೆಮೊರಿ ಅಣ್ಣ ಕಳ್ಸಿ ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಮೂರವ್ರಿಗೆ ಇದು ನಂಬರ್ 1 ರೌಡಿ ಜಾಮ ಮಾತಾಡಿದ್ರು ಪಾಪ ನೀನು ರೌಡಿ ಇದ್ದಂತ ಸೈಡು ಇವರು ಅವರು ಚಿನ್ನ ಅವಳು ನನಗೆ ತುಂಬಾ ಇಷ್ಟ ಸಪ್ರೇಟ್ ತುಂಬಾ ತುಂಬಾ ಇಷ್ಟ ನನಗೆ ಫೋನ್ ಅಸ್ಸಾಂ ಫೋನ್ ಮಾಡ್ರಿ ಕುಲುಮ್ ಕುಲುಮ್ ಮುಕ್ಕು ಅಣ್ಣ ಮಾಡ್ಬೇಕು ದೊಡ್ಡವ್ರಿಗೂ ಮಾಡ್ಬೇಕು ನನಗೆ ಬೇಜಾರು ನನಗೆ ಬೇಜಾರು ನೀನು ಹೋಯ್ತಾ ಇರೋದು ನನಗೆ ತುಂಬಾ ಬೇಜಾರು. ಈಗ ನೀವು ಇದ್ದಿರತ್ ಕೆಲವು ಬಂದಿದ್ದಾವ ಅವಳು ನನ್ನ ಕಂಡ್ರೆ ಭಾರಿ ಇಷ್ಟ ಅವಳಿಗೆ ಇರತ್ ಕೆಲವು ಬಂದಿದ್ದಾವ ನೀವಿಲ್ದಾಗ ನಾವೇ ಬರುವ ಎಷ್ಟು ವರ್ಷದಿಂದ ಪಾಪ ನಮ್ಮ ತಾಯಿ ಇದ್ದಂಗೆ ನಮ್ಮ ಅಕ್ಕನಂಗಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗಿದೆ ಅಮ್ಮ ನೀವಿಬ್ರು ಸಂಬಳ ಹೋಗ ಇಬ್ರು ನಾನು ಬರ್ತೀನಿ ಹೋಗೋದು 3 ಗಂಟೆಗೆ ನಾನು ಬರ್ತೀನಿ ನೀನು ಹೋಗೋದು ನಾವು ಬರ್ತೀವಿ